दिनै गोथार बर'दिन। बर'दिनाव बर' राजखान्थियारि दैदेनगिरिफोर। गोथार बर'दिनाव राजखान्थियारि एना एनिखौ बावगारनानै गुबुन गुबुन राजखान्थियारि हान्जानि दैदेनगिरिफोरखौ जयै नुनो मोन्दों। ख्रीष्ट धोरोमारि सुबुंफोरा बुहुमनि गुबुन गुबुन जायगायाव फालिनाय बायदिनो उदालगुरि जिल्लानि डिमाकुसि ओनसोलनि लाटाइपारा बरिगामिनि CNI चार्चआवबो गाजा गोमजायै ख्रिस्टमास एबा बर'दिनखौ फालिनायखौ नुनो मोनो। लाटाइपारा बरिगामि चार्चआव खुंनाय बियो जाबाय बर'दिननि समायना नुथाय। बे नुथायखौ नाय। राजखान्थियारि एना एनिखौ बावगारनानै गुबुन गुबुन राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिफ्रा जयै बर'दिन फालिनायाव बाहागो लादों। BJPनि MLA एबा आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारी, BPFनि बारग' MLA कमलि बसुमतारी, BTCनि बारग' लेङाइ बुंथिगिरि नेरसोन बर', BJPनि दैदेनगिरि जौस्रां बर', BPFनि लाइमोन दैदेनगिरि एबा भेरगाव बियाबनि TCLCCनि मासिगिरि बिक्रम दैमारी आरो गोबां PCDCनि मासिगिरिफ्रा जयै बर'दिन फालिनायाव बाहागो लायो। राजखान्थियारि फोथाराव गावजों गाव सोंखारिलायब्लाबो नाथाय दिनै बेनि उल्था। दिनैनि सानाव बयबो जयै ओंखाम जालायदों, जयै जिरायलायदों, जयै थाबायलायदों। धोरोमनि बिथिङावदि रावबो एना एनि सानलायनाय थाया, धोरोमादि बयखौबो खौसे खालामनो हायो, बेनो बिनि फोरमान। প্ৰথমতে মই প্ৰভু যীশু খ্ৰীষ্টক ধন্যবাদ যাচিছোঁ আজি এই সময় সুন্দৰ সময় পোৱাৰ বাবে। এতিয়া আজি মই ক'ম গোটেই পৃথিৱীত যিহেতু যীশুৰ জন্মৰ দিন উদযাপন কৰে আৰু এই মৰ্মে আমিও এই অসম দেশত BTCত আৰু এই ওদালগুৰি ডিষ্ট্ৰিক্ট আমি যীশু খ্ৰীষ্টৰ জন্ম উদযাপন কৰিছোঁ। আমি চবেই আনন্দিত এই যীশু খ্ৰীষ্টৰ জন্মদিন উদযাপন কৰাৰ বাবে। আজি এই বিশেষ প্ৰগ্ৰামত যীশু জন্মৰ যিটো প্ৰগ্ৰাম, ইয়াতে আমি বিশেষ আলহী পাবলৈ সক্ষম হৈছিলোঁ। অসমৰ স্পীকাৰ মাননীয় বিশ্বজিত दैमारी ছাৰ আৰু লগতে ex-MLA কমলি বসুমতাৰী, লগতে BTCৰ ex-ডেপুটি স্পীকাৰ নেৰসন বড়ো ডাঙৰীয়া আৰু বিভিন্ন ধৰণৰ সংগঠনৰ পৰা আহি আমাক সহযোগ কৰিছে। তাৰ কাৰণে আমি সকলোলৈ মই ধন্যবাদ যাচিছোঁ আৰু পুনৰ আমি এদিন আৰু যীশু খ্ৰীষ্টৰ নামত আৰু উদযাপন কৰি থাকিবলৈ আমি আশা কৰিছোঁ আৰু লগ পাম বুলি আশা কৰিছোঁ। থেংক ইউ।